जोबोद मोजां मोसानानै दिन्थिलांबाय रायजोफ्रा आरोबाव मोसानाय खौरांफोरा जोबोद मोजां जादों बिथांमोननि दिन्थि मोसानाया बिथांमोना जादों सुनिराम ब्रह्म आरो महन मुसाहारि दा बिथांमोननि दिन्थि मोसानायखौ मोजां मोननानै गोबां बान्था सफैदों जोंनि
दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बुंथिगिरि बिथाङा 200 रां बेनिफ्राय बर' बाजार इउनिट एबसुनिफ्राय 500 रां बेनिफ्राय आरसि कमिटिनिफ्राय 500 रां बेनिफ्राय ध्रुव गयारि बिथाङा 110 रां बेनिफ्राय 2200 बिथांमोननि बान्थाया 2200 जाबाय रायजो राजा नोंथांमोनहा जाहाथे आखाइ खबजायै गोबारै बिथांमोनखौ जाहाथे इयुनाव आरोबाव साबसिनै जोंखौ गोसो बोनो हाथावथाव जोंखौ रंजानो हाथाव मोसाबावनाय दिन्थिबावनो हायो साबायखर थाबाय जोंखौ जोबोद गोजोनग्लाय होनायनि थाखाय दायो खामानिखौ मोसाफैनो थाखाय खावलायनाय जाबाय बिनि उनाव उसिना बर' सारागावनिफ्राय थाखियारि जानो थाखाय खावलायहरनाय जाबाय दायो